गिबियावनो बड'लेण्ड निउस चेनेलखौ बरायना लाग्रोबाय। आंनि मुङा मिथिसार नार्जारी, आं चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों। आङो दा समसिम गोबां करिय'ग्राफि खालामबोबाय। बिनि गेजेराव गोबाङानो अनसायदों आंखौ रायजो राजाफ्रा। बिनि गेजेराव जेरै नोंखौ नांगौ 1, नोंखौ नांगौ 2 आरो जिउनि सना बायदि बायदि एलबामफोराव आं गैयाबाबो 15थासो एलबाम करिय'ग्राफि खालामनो मोनबाय आरो आङो दा गैयाबाबो 9थासो बायदि एक्टिं खालामनो मोनबाय। दा जेनिखाय एलबाम सोलिबाय थादों, बे एलबामनि टाइटेला जादों आं मिथिस्लाबै अननाय। दा आं बेजों लोगोसे रायजो राजा गासैखौबो खावलायनो सानोदि जेरोखोम नोंथांमोना आंखौ सिगाङाव जिबायदि हेफाजाब होबोदों, आंखौ अनसायबोदों, थिग बेबायदिनो बे एलबामावबो नोंथांमोना आंखौ अननानै बा जोंनि नैबे प्रडिउसार एबा बे चेनेल मालिकखौ अननानै एबारनि एलबामखौबो अनसायगोन होननानै नोंथां रायजो राजा नोंथांमोननिसिम गुरैयै आर'ज खालामनाय थाबाय। गिबियावनो आंनि सिनायथिखौ होग्रोसै। आंनि नामा निजोम बसुमतारी, आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनिनो। दा सोलिगासिनो एलबामाव मेन रल हिसाबै हिर' मिथिसार नार्जारी आरो बेजों लोगोसे पारिस्मिता सरगयारी आरो बेजों लोगोसे बिनानावमोन साइड रल लाग्राफोर आरो आंनिनो लोगोफोर। जों दा जयैनो सिमांखौ मोगथां महर खालामनो बे एलबामखौ बानायनाय जादों आरो बे चेनेलाव जेनेबा बे भिडिअखौ आंनि चेनेलावनो हगारगोन। आंनि चेनेलनि नामा NB फिल्म प्रडाक्सन आरो बे भिडिअखौ 2-3 साननि गेजेरावनो जों रिलिज खालामनो नाजागोन।